Hai logofer nोंथांमोनखौ पारमिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दायो दंफैयो जोङो नै आंनाबो सिखारसिगोन नामासै फैलाय आयु मा नाम आबै आं दा दखानाव नामखौसो होनदों नामखौ मिथिनांगौ नै नायलाय नै आं सिख्लाजों बे बुरैजों बिनि महरजों आङो रुजुजाया बेसेबां मोजां खुसि ब्रह्म अबानि फुल मिथिना लाखा लाखा जायफोर बिजनि रडनि दखानावहाय हाबो आबैनि दखानाव हाब आबैया फ्रेस फ्रि गोदोनिफ्राय ओमफ्राय बैसागुआवबो वेलकामसो खालामबावो जोंखौ माइब्रानि बिदै माथानि बिदै ज' फै साहाबो होदों नै सिख्लाफ्रा दे जोंनो होगोन टेनसन फ्रि आबैनि फिसाला दंना गैयामोनथाय दंलै साबेसे सासेल' ओमफ्राय सेंग्राना सिख्ला सेंग्राना हिनजावना गथ' सानै दं आया आं गोदो मिथिला फैगौमोन बिखुनजो खालामनो लानायमोन आं फिसौ दं फिसौ दा आंजों थाफाग्रा होमबालाय नोंनि फिसौजों आंनि फिसाजों देना हाबा होनसै दे जोंना नोंहाबो फिसा जाबाय फिसा जाबाय आं सिख्लासो नंदों आयु सिख्ला नङा दे देनां होसिगोन नोङो गोदोहाय आं आबै होनाहाय नोंखौ एफा सिख्ला हिनजाव मादैसो होनगोन दे सिख्ला ओमफ्राय आथिं सानायानो बुरि खामबाय आं अजाया जेबो नङा आङो बे मादैनि फिसालाखौ गोदोनो मोनबा हाबा लाथारगौमोन मादैखौ बिखुनजोसो लिंगौमोन आं ओमफ्राय आं दा नोंनि फिसालाखौ लाफैबायोमोनलाना आंखौ बिहामजो गनायगोन ना गनायामोन बबेनि आङो फाथाबारि बुरिनि मोखांजों सिख्लानि मोखांजों बुरिया गोजाथार दे ओइ साहा गुसु जानोसैलै ओमफ्राय नों आंखौ बिहामजो गनायगोन ना गनायामोन बुंलाय गोख्रै मोनबालाय लामोन माथो आयु लागौमोन ना नुबाय दा बुरिया खानाय मोनजोब्बाय दे साहा होदो आबै दे आयै मादैसो आंहा गोदोनि बिखुनजो आरोना गोदोनि लोगोफोर जास्ट इन्टारटेनमेन्ट लोगोफोर जेबो गाज्रि सानो नाङा आरो ने आबै जास्ट खायदावलायदों सारो खुसिजोंसो ने गाज्रि मोननो नाङा बुरिया गोदोनिफ्राय फुरथि लायोनो आखानो दासिमबो फुरथियाव थानो लुबैयो ने मादै माने जेसेबां टेनसन लायो एसेबां मानसिनि चेहराया गाज्रि जायो नालाय ने बेखायनो बयबो हेपि थानांगौ ने दे साहा लोङि आबैजों दे आबैबो ससे बिखुनजो ससे मादै ससे जायो दा जायो गोदो मिन्थियासै बिखुनजो एराखौ मोनगौमोन आंखौहाय आयु बिखुनजोनि दखानाव फस्थायदों दाना मादैनि फिसाला बे भिडिअखौ नुदों लागोरो थिदासानहाय खायदावदोंसो आं